जोंनि बाथौ सिबियारिफ्रा जों बेसेबां सांग्रां न'खर दानायाव। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोर। मानगोनां MCLA प्रेस मोसाहारि सारा बाथौ धोरोमनि सायाव फंनैसो बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों। नोंथांमोना खोनासंलां जोबजासिम, नङा होनबा लोगोफोर? जोबजासिम नायबासो बुजिगोन, नङा होनबा लोगोफोर? स' लोगोफोर जोबजासिम नाय भिडिअखौ, बिनि उनाव कमेन्ट हो आरोना। आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर। गावखौ दान बावनो हागोन। ओंखायनो दिनै जोंनि उदालगुरि बियाबनि सिङाव जोंनि बाथौ सिबियारिफ्रा जों बेसेबां सांग्रां न'खर दानायाव। गुबुन गुबुन जायगाफ्राव थाङो, गुबुन गुबुन ओनसोलफ्राव नुहैयो जे गिबियावनो बिथांमोना गावनि गथ' गथायजों लोगोसे गावनि समाजजों लोगोसे गोबां खोथा रायलायो। जों बोरैहाय रांखावरिखौ आरजिगोन, बोरैहाय सोलिगोन, जोंनि थासारिया खोब गाज्रि, रांखान्थि बेबस्थाया खोब गाज्रि जोंनिया, जों बारा आबाद मावला, खोब लिमिटेड मानसि मावो। दानि साइन्सजों गोरोबनानै बे साइन्टिफिक मुगायाव जोंनि लाइमोनफोरखौ जों बोरै आबाद मावनांगौ बिनि सायावबो जोङो खोब जों बारा प्रेक्टिकेल नंला आरो। आंथ' गोबां जायगायाव गिदिङो, नुदों जोंनि बर' ओनसोलफोराव थाङोबा बिराद गुवार गुवार हाया ओरैनो गोग्लैसोनानै थायो आरो एसे खोलाहा बारा गोजान थांनाङा, उदालगुरि टाउननिफ्राय 4-5 किल'मिटार थांबानो जों गुबुन हारिफोरखौ जों नुहैयो। दब्लायसे हायाबो खालि थाया। आरो आं मालाबा बिथांमोनजों सावरायो, बिगासे बिगानि हायाव बोसोराव बेसेबां इनकाम खालायो। दिनै बिथांमोना बुङो गोबां लाख थाखा बोसोराव बिसोर इनकाम खालायो, फारसेथिं जोंनि हाया ओरैनो गोलैसोनानै थायो। जों वर्क कालचार, खामानि मावनाय हाबाफारिखौ जों बावलांजोब्बाय। नंखायनो बेजोंबो जोंनि मोनसे धोरोम सिबिनायजों लोगोसे जों बेखौबो मोनसे मोजां जुदि मानसिफोरनो जों लाइमोनफोरखौ जों मोजां लोगोसे बे गियान होनायजों लोगोसे बे खामानि मावनाय कालचारखौबो जुदि जों लांफायाब्ला उन जोलै गथ'फ्रा आन्दायहैगोन आरो। जों बेपार बानिज्यआवथ' फुलफिल जों साक्सेस नंखायानो, जों बारा बेपारबो रोङा। नंखायनो जोंनि गेजेराव स्किल, जोंनि गेजेराव वर्कशपबो लानांगोन आरो सावरायनांगोन जोंनि लाइमोनफोरखौ, जों गियान होनांगोन। जोङो नुदों गुबुन हारिफोरखौ जे गोबां बिथांमोना बांसिन गथ' गथायखौ बुङो लेखा फरायनायनि सिगां लेखाखौथ' फरायखानांगोनानो, लेखा गोरों जाथारनांगोन। बेजों लोगोसे बिथांमोना साख्रिखौ डाइरेक्ट इम्परटेन्ट होबावा बिथांमोना। बेपार बानिज्य खालायनानै बोरै सोलिगोन बेखौसो नोजोर होयो। साख्रि जायफोर मावगोन मावगोनानो, जायहा एलिजिबल, जायहा रोंगौथि दं, जायहा बिनि सायाव गियान दं, बे मानसिफोरनो साख्रिखौ मोनखागोनानो, रावबो बेखौ होबथानो हाया। खिन्थु बाखि जायफोर दिनै साख्रि मोनाखै, जायफोर ओरैनो थाबाय, जों मा खालायगोन दा? बिराद जों मालाबा शेयार खालायफैयो। जोंथ' समाजनि खामानि मावनाय मानसि जाहैबाय नालाय, मालाबा बिराद मोजाङै जोंनो बुंफैगोन। मोजां लेखा फरायनाय, मोजां MA पास खालायनाय, सोरबा PhD लानाय मानसिफ्राबो फैगोन। जिबनखौनो आं आन्दायनाय बायदिसो मोनबायलै, बे लाइफआव खोथाफोरखौ बुंफैयो। नोंनि बिमा बिफा, नोंनि न'खरनि परियाल नोंखौथ' आन्दायजानो लुगैयाखै, नंखायनोथ' नोंनो गियान होदों, सोलोंथाइखौ होदों। थं थं गियान लालांबाल' जानाय नङा, थोंजों फरायना थांब्लाल' जानाय नङा। बे सुबुं समाजनि गेजेराव थांना थानोब्ला जों बोरैहाय खामानि मावनांगोन, बोरैहाय जों आवगायलांनांगोन, बेखौ जों जुदि बै लाइमोन मानसिफोरनो जों जुदि जोंनि जायफोर गारजेन, जायफोर समाज दानाय बै सुबुंफ्रा जुदि बे गथ'फोरखौ जुदि मोजां लामाजों जों देखायलाङाब्ला
जोंनि गेजेराव मोनसे समाजाव गुलुं गुजुं थासारिया फैनो नागिरो